खाथियावसो दङ। आं बेखौनो बहा नागिरदों। ओरैनो हरलाय। दासो जादों दा। मामोन? आंनो फैसा नांगौमोन। बेसेबां नांगौ? बेसेबां? बेखौलाय नोंनो मा नांगौ? बास हरबानो जाबाय। वाव, एसेबां बुरजा? मोनबायना? नाव एन्जय खालामहैदो। बरसा, थेंक इउ। आंखौ बारा डिस्टार्ब खालामबाय थानाङा। दे जागोन दे। आं पार्टियाव थांनि। थाथ'। वाव, एसेबां बुरजा फैसा। नोंहा दा ओंखाम जादो दे, आं लोगोफोरजों थांनि। बाय सुइटहार्ट, नोंहा आंखौ मिस खालामबाय थादो दे। ईशान आबा, हैप्पी बार्थडे। नाथाय आं नोंनि खाथियाव थानो हायासै। आइम सरि। एमि, आं मा मोखां लाना थांबावगोन नोंसिनि सेराव? मोनसेबो सान हर गैया नोंसोरखौ गोसोखाङिया। नोंसिनि सेराव थांनानै गोहोआनो गैला आंनाव। आंखौ निमाहा होदो एमि, आंखौ थैबाय होनना सानना लादो। बिराद गाज्रियैनो फासिना थाबाय आं। लामाखौनो नागिरबाबो मोनासै। नोंनि सेराव थांना आं नोंखौ दुखु होनो साना। नों नोंनि बरसाखौ निमाहा होगोन ना? हेलौ, रायलायाबा मानो हरो? माबोरै बुंनो आबा, नोंनि गारांखौ खोनासंनो थाखाय आं सोर हरदों नोंलाय? हेलौ। दाननाङा आबा, प्लिज। बरसा, आं मिथिखागौ नोंनो हरखादों। आंनि खोथाखौबो मोजां खोनासं। दिनैनिफ्राय आरो दाहर। डिस्टार्ब दा खालाम जोंखौ। नङा बाबु, आं ईशान आबा, सोरजों रायलायबाय थाखो नोंलाय? रं नाम्बारसो आइ। बेयाव फन नाहर, रं नाम्बार। आइखौ, ईशानखौ माबोरै नायगोन आं? माबोरै? आइमोननिफ्रायलाय बेसेबां फैसा लाबावनो आंलाय? बरसा, बहा थांना थाहैगोन नोङो? बहा थांना थाहैगोन नोङो? जोंखौ नागारना? नोंनि एमिखौ नागारना? मा खालामनो दिनै आङो? बरसा, लामा ससेयाव आंखौ मानो हारसिं नागारनानै थांखो नोङो? आं हारसिं हाजोबगोन ना? आइ, ईशानखौ मोजाङै लाखिनो। आइ, नुबाय दा? डक्टराबो नोंखौ रेस्ट खालामनो थिनदों आरो मुलिफोरखौबो टाइम बाय टाइम जानो थिनदों। दे, जागोन दे बिहामजो। आरो आइ, बारा टेनसन लानाङा। आं दङ ना नोंनि सेराव। जोंखौथ' बिदि होनो, नाथाय गावनो सायाव मिनिनानै दुखुखौनो दोनखोमाबायो। आयै, आरो दिनैनिफ्रायथ' जेबो टेनसन दालासै नोङो। आंथ' नोंखौ टेनसनबो लाहोखाला आरो। ओमफ्राय माथो दाबो टट'आनो फैयासै? सासे आंनि आबा, जाय जोंखौ जेबोखौनो सानलाबो गोसोबो खांला। नाथाय एमियाय, नोंदि जोंखौ एसेबां मानि नायो। आयै, थाबायना थांसैथ' दे आयै। नाङा बासना, आबैया लोमजादोंना? लोमजाखागोनथ', बरसाखौनो बांद्राय सानबाय थायो नालाय।
बिनि नामबो खोनासंनो बायो आं। आबासना हामा गावनि बिफाखौनो बेबायदि नाम लायो नामा? आंना बिफा गैया। आंनि बिफाया थैबाय। बरसा थैबाय आंनि। इसानाबा हामा बिदि आखलानो बेबायदि खालामबायबा रागाथ' जोंजाखागोन आरो। आयै नोंबो थ'दो बिहामजो थाबायना थांसै लासै लासैबाबो। आंनाव टट' ड्राइभारनि नाम्बारबो गैबाय बाया आयै। दे नांबाय थाला बिहामजो थांसैल' थ'दो। दा बेबायदि नेबाय थाबा गोबावसिनसो जालायलांगोन आलासिफोराबो फैनो बावला बे। आं नोंखौ बेबायदि लांनो बादोंमोन आयै थाबायहोजानो बादोंमोन। आं बामनोसै नामालै आबै नोंखौ? आयु आबौ सना नों थिखांनो हागोन जानो आबा? थिखोनायनो नामा आबै? हाबाब नाङाहाय आबौ दा बोरैबा गोलैबायनानै आथिं आखाया लोरिबायबा जारलासो जागारगारगोनहाय हस्पिटालावसो थांफिननांगोन आङो। आयै नोंबो ना थुदो बिदिबालाय लासै लासै थांदिनि। दासिमबो जाया आरो बिसोरना। सोमखोर फैदो मामे थांसै दा लेट जागोन ना। रना गावना जाबाय नालाय। हौवा गोदानाबो एसेबां टाइम लाया जेसेबां नों लादों। बांद्राय जावबाय थानाङा मिन्थिबायना। बुंबा जावनायसो नुयो गोख्रै फै मामे। र' होनदों आङो। आइसो दाहालागै सहैलायसिगौमोन आङो। हे मादि जाबावगोन। जेबो नङा दे नेनोसै आङो। बिनानाव औ आदा दिनै आं बेयाव फैनायजों लोगोसे आदा नोंखौ इनभाइटबो खालामनो फैदों। मानो? माने दिनै आंनि फिसालानि जोनोम सान। नों जोंनाव फैयोबा दसे समबाबो आरो आं मोजां मोनगौमोन। बर'सानिथ' जेबो खबरखौनो मोनखायासै अब्लाबो जागोन दे बिनानाव। गोजोननाय थाबाय आदा। दे बिनानाव। दे अब्ला आं थांथ'नोसै आदा। दे बिनानाव। सासे बिमा सासे बिहामजो आरो सासे बिसि बे बिबानखौ लाना आं हान्थिनो हागोन ना? नोंनि अनगा बरसा नोंनि अनगा हान्थिनांगोन अब्लाबो नाजानांगोन। एम' मा सानबाय थादों? आंलाय आरो मा सानबावनो। आं दंना। सानबाबो साननो हाला आङो। सेम मा जाहैखो बरसाया? न'आव मानो फैयासै बियो? मानो फैला? मानो मा आंखौ गावनि इनिखौनो बावबायना बियो एसेबां मानि? आं बहा नागिरबावनो बरसाखौ? सोमखोर सासेल' मानसिया नागिरनो हागोन जुदि गोसोबा। बेनो जाबाय जुरि। आरे नोंसोर दा मा खालामगासिनो? नाथाय बेखौ रागा फोजोंगोन सोर? आं दहायनिफ्राय नागिरगासिनो गावसोरखौ। बेबो नोंजों रायलायदोंमोन आरो दसे। अ नंगौ नामा? एमि आगै फैदो जोंहा रेडि खालामनोसै। आं दे आब'। बहा थांनो थाहैखो नों बरसा? जुरिजों रायलायनांगोन। नोंखौथ' जुरियानो नागिरना दिहुनगोन। बहा थांनायमोन आइ? आं ईशाननि बार्थडे ना दिनै माखासे नांगौ बुस्थुफोरखौ लायदोंमोन आं आयै। थगायदों नों आइ? थगायनो? मानो थगायनांगौ आंलाय? नों पुलिस स्टेसनावसो थांदोंमोन ना? बे महापापिखौनो सोंहैबाय थायोना आइ? मा मोनो आइ?
सानफ्रामबो थांबाय थानानै गैला बियो आइ थगायबाय नोंखौ बेलेग हिनजाव लानानै बहाबा आरामैनो दंहैयो बियो आइ नोंहासो बेयाव दुखु जाबाय थादों दा लाब गैया आइ बेफोरबायदि मानसिखौनो नागिरबाय थाबावो नामा थैनो रोङिया बास आयै बास आयै जुदि माखासे गुबुन हिनजाव लानानै गोजोनै दङबाथ' गोजोनै दंसै बास बियो मोजाङै थाबानो जाबाय नाथाय आं मिथिनो लुगैयो आयै मिथिनो लुगैयो आङो आंनि फिसाया गोजानाव थांनानै मा जाहैखो मा जामारखो मानो फैफिनासै मिथिनो लुगैयो आं आयै मिथिनो लुगैयो आङो आयै नायलाय आं नोंनो मा लाबोदों बे जाबाय सुप बानायना लाबोदों आङो नों दासान्दि लोमजागासिनो ना आयु हामानोथो लाबोलायनांगौ जाखो जेबो नङा दे नों बेखौ लोंबाना एकदम स्ट्रं जाखागोन दा आरो थाब लोमजागागोन हाबाब दे बिदिबालाय आं दाउ गोरलै मासे होनानै बानायदों दाउआबो न'निमोन ना आं लानायमोन आयु बारा टेनसन लाबाय थानाङा दे आयै जागोन दे ओं जोङो दङ ना बे बर'सा गैयामालाय मा जादों जोंथ' दङ ना मिथिनो लुगैयो एम' आयै मोनसे खोथाखौ बुंलाय आफाया बबेबा गोजानाव थाङोबा आरो बियो हरखाबै फैफिनाबा नों मा सानगोन मा सानगोन नोङो नों मा मिथिनो लुगैनाय नङामोन नामा आयै आरो आंबो मिथिनो लुगैयो आयै आंनि फिसाया थैखो ना गोथाङै दङ मा जानानै दङ थांनानै दङब्लाथ' दे मोजाङानो नोंखौबो मालाय मा बुंनो आं आइ खालामग्रायाबो बेबायदि खालामलांबाय आरो गावसो मोजां मोनना लाबोखादोंमोन दा नोंखौ जोंनाव बिना लायदोंमोन दाना ह खारखुमाबाय आंनि बर'साया बेबायदि नङा आयै नङा माबाथ' मोनसे जादों जानांगौ बहाथो थांमारखो बेलाय आंनो मानो फन हरा नोङो बर'सा मानो खिन्थाहरा नोङो मा जादों नों मा जादों खेबसेल' खिन्थाहरना प्लिज बास खेबसेल' मिन्थिबानो गोजोनगौमोन आं आयै जाबाय दे आयै जेबो दाबुंथ'सै एम' आं दंना नायलाय नोंनि सोमखोर